लोगोफोर जोंना अन्थाइ रोगानांलायबाय मोजाङानो रोगानो बेजों खादासो थिखांनाया रेजेंना बिराद मोजां मोनदों रेजें जाखायो अन्थाइया रेजें बिरादनो अन्थाइ रोगाग्राफ्रानो नोंहा इन्टारेस्ट मोनदों हा मालाय मावनायखौ खैथा जाखो नोंना आठ दे माबा रोगा माबा सान आठ दे माबा थाब थाब रोगा मेंजोब्बाय नै बारा रोगानानै सोरखौ सोर दे आं नारनि हरो टु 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 दे मोजां गाखोनो मोजां नै दायो माबाबाय मिलायबाय सिमेन्टजों अन्थाइजों बालाजों गासैजोंबो जाबायानो ओइ हा लखबनांसिगौआनो जालायबायलै बेखौ रोगाजेननांगौआबो खम नङा गावजेनबायनो खनसे बेखौ लांखादो बेखौ जाला मा लावथब लावथबा मा आं मिथिला आरोना नै मानि पजिसन बेबा मावग्राफ्रासो मिथिगौ आंथ' मिथिला नालाय
धेमालि नङालै बाब्बा आरो जाफिननांसिगोन अन्थाइ बालाखौ अन्थाइ बाला रोगानानै अबस्थाया मेंजोब्बाय ओमफ्राय जालांनाया आखायाथ' मा होननो साजोबखाबाय आरोना बिदिया माबा खादाखौ ओरै हमनानै थिखांनाय जायोना ओरै जान्जियाव हमना लाबोयो बेनो साजोब्बाय आरो फोजोबनाय हाथारसिगोन नांबावो नै जोबलायबाय आरो गोदान नांसिगोन बालाजों अन्थाइजों हाबायमोन ओमफ्राय बे एसे थाबायनो गाबोनसो कमप्लिट जासिगोन इयो बालाबो गैला माबाबो गैला जेबो गैला गाबोनसो लाबोसिगोनलाय जोबजोब्बाय आरो अन्थाइ माबाया थाबाय बे एसेया